गोदाव सोराव मानो थायो लामाफ्राव थानो नाङा रायजोफोर बेनोमोन नै बै गथ'नि बिमाया बयबो बिनानै होदो अननानै जाहाथे मोजां जानाय बायदि जेराव मेरावनो थायो बिसोरा न'आव थाया जानाय लोंनाय गद गैया रानथाब फोनथाब ओरैनो थायो बियो नै लोगोफोर मोनसे गोदोर जाथायबाव माने आं जि थाम्बनेइलाव होना दोनदो माने हाबा खालामगोन होननानै गारना खारबाय होननानै माबा आं थाम्बनेइलाव होना दोननाया हाबानि ओमफ्राय बे फट'आ माने कलकातायाव जादों आरोना जोंनि बर'फोर नङा बाङालि मानसि माने सासे हौवाया माने खाब्रै हिनजाव लादो माने सानैखौ लानानै ओमफ्राय सासेखौ बुथारनानै ओमफ्राय नै सासेखौ थगायदो आरोना माने ओमफ्राय हेल' लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय ओमफ्राय दाख्लै जे नोंथांमोना दावराव नुगासिनोमोन माने फेसबुक इउटुबबाबो माने सासे गथ'आ माने अर खामनानै अबस्था गैयामोन ओमफ्राय न'खरफोराव मा जानायमोन नोंथांमोना नुखाजोबदो भिडिअफोरावनो गासिबो होखाजोबदो शेयार खालामखाजोबदो लोगोफोर माने बे गथ'आ माने एसे मोजाङाव फैबाय होनना बुंदों माने अर खामजानानै एसे बोरैबा जाना दंमोन आरोना गथ'आ ओमफ्राय दा एसे मोजाङाव फैबाय होननानै जों खोनानो मोन्दों आरो नुनो मोन्दों सासे ब्रादारा अलरेडि भिडिअ बानायना होखाबाय ओमफ्राय जोबोद दुखुनांथाव लोगोफोर आं बुंदोंमोन ना भिडिअनि गेजेराव माने सोरबाफोर लामाफोराव नुयोबा बिमाखौ एसे माने मोजांफोर जायो खोमा गथ'नि बागै बुंलाबायना हो होनना बुंदोंमोन ओमफ्राय बिदिनो दाबो मोजां जायाखै लोगोफोर माने बिनि जिहेतु गथ'नि बिमाया माने फाग्लि आरोना माने लामा लामा गिदिंलाबायो थ' नोंथांमोन आंनो स्क्रिनाव होगासिनो नायलां नै माने जोबोद दुखुनांथाव लोगोफोर बिमाया माने फाग्लि आरोनाथ' बिनि हासबेन्डआ माने सिगाङावनो माने गोमाना दङ होनना बुंनाय खोनादो थ' सोरबाफोर गामि खाथिनिबा हासबेन्डखौ सिनायलाबायोबा माने नौथि खेदाय हरफिन आरोना माने जोबोद आलाय सिलाय बिनि वाइफआबो फाग्लि जाना दङ ओमफ्राय गथ'आ दाख्लै अर खामजालायनाय जोबोद दुखुनांथाव लोगोफोर माने सोरखौबा सिनायोबा आरो मबाफोर नुदोंबा हमना दोननानै नौथि खेदाय हरगोन होननानै बुंहरनाय जाबाय आरोना माने थ' नोंथांमोनाथ' नुखादों न'खरफोराव जोबोर दुखु ओमफ्राय नै गथ'नि बिमायाबो फाग्लि माने जेबो मिथिया आरोना माबा माबि बुंलाबायो केमेरा खालामबाबो माबा माबि बुंलाबायो सिनाय मोना ओंखाम दै गैया लामाफोराव गिदिंलाबायनाय माबाबायनाय जोबोद दुखु नोंथांमोना नुखादों नैला बेनो आरोना लोगोफोर इसोरनि अननायाव मोजां जानायबा हामगौमोन माने न'खरफोरथिबो जोबोद दुखुनांथाव बिमाया हामनायबा हामगौमोन माने बिफाबो गैया गथ'नि बिफायाबो गोमाना दोङो थ' बिमाया हामनायबा हामगौमोन आरोना गथ'आ आलाय सिलाय जाथारगोन बिमायाबो मोजां जायाबा ओमफ्राय बिफायाबोथ' गैखाया मबा गोमाना दोङो बेनिखायनो इसोरनियाव जों आर'ज गाबहरो बिमाया हामनायबा मोजां जागौमोनखि आरोना गासैबो बेखौनो आर'ज गाब जे बिमाया मोजां जाथों ओमफ्राय गथ'नि लाइफआ एसे सेन्स मोजाङै जाथों आरोना माने नङाबा गथ'आ जोबोद दुखु जाथारगोन बिमा गैयाबा बिफा गैयाबाथ' गथ'आ आलाय सिलायानोखा हमना ला ना ओमफ्राय नोंथांमोना नुखादों जानांगौ गथ'फोरखौबो दाख्लैनि घटनायावनो ओमफ्राय लोगोफोर मोनसे गोदोर जाथायबाव माने आं जि थाम्बनेइलाव होना दोनदो माने हाबा खालामगोन होननानै गारना खारबाय होननानै माबा आं थाम्बनेइलाव होना दोननाया हाबानि ओमफ्राय बे फट'आ माने कलकातायाव जादों आरोना जोंनि बर'फोर नङा बाङालि मानसि माने सासे हौवाया माने खाब्रै हिनजाव लादो माने सानैखौ लानानै ओमफ्राय सासेखौ बुथारनानै ओमफ्राय नै सासेखौ थगायदो आरोना माने ओमफ्राय जोबोद दुखुनांथाव गाबदो ओमफ्राय बुथारनायखौ आं फट'खौ होनानै नङा माने इउटुबफोराव रुल्सआ बेलेग माने स्ट्राइक नाङो आरोना आं होथ'नानै नंला ओमफ्राय फट'आ बेनोमोन थाम्बनेइलाव होना दोननाया ओमफ्राय माबा भिडिअखौ आं होगौमोन ससे ओमफ्राय बुथारनायासो दङ आरोना गोदोर जाथाय जुलिनिफोरा हाबा जानायफोरा गैया ओमफ्राय बुथारलायनायासो दङ खिन्थु बुथारलायनाय माबानाय भिडिअफोराव होनो हाया आरोना गाज्रि जायो ओमफ्राय नोंथांमोननो आङो नङाबाथ' अलरेडि फुरा खिथिजोबनो हागौमोन इउटुबाव जितु माबायाबा ओमफ्राय बिदिनो आरोना माने साब्रै हिनजाव लानानै माने सानै हिनजावखौ हाबा खालामदो ओमफ्राय सासेखौ बिदिनो बुथारनानै ओमफ्राय सासेखौ थगायदो आरोना ओमफ्राय जोबोद गाबदो बिथाङा कलकाता माबा जागामोन बावबाय आङो कलकाता माबा निउसाव नायफिननांगोन मा जागामोन निउसाव मोन्दों आङो बेखौ ओरैनो होनाय जायाखै निउसावसो मोन्दों ओमफ्राय जोबोद केयारै था जों बर' सिख्लाफोराबो बर' सेंग्राफोराबो माने बिदि जालाबायनाङा आरोना जितु जों गुबुननि जाथाय नुदों जों मोजाङै थाबानो जाबाय केयारै थाबानो जाबाय सिख्लाफोरा रावनिबो खोथाफोराव फोथायनाङा बेबायदिनो खालामनो हागौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरो मुस्लिमफोरदोबोथ' गासिबो थांनाय नुखादो जानांगौ मुस्लिमफोरदोबो थांलाबायनाङा बिराद
डेन्जारसो मुस्लिमफोराबो बेबायदिनो मानसिखौ मालाबायो ओमफ्राय बिदिनो थगायलाबायो सेंग्रा सिख्लाफोराबो गोदै गोदै बुंफ्लागोन माबागोन बेबायदिनो आरोना बेनि थाखायनो भिडिअफोरखौ हेंगारनाय जायो जोंबो माने गासिबो नायना बुजिथोननानै माथो बुजिथारालै रावबो भिडिअफोरखौ एसे शेयार खालामना हो जिहेथु नायनानै गासिबो बुजि मोनथों गासिबो सानथों ना गाज्रि मोननाङा रावबो ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनिसैमोन लोगोफोर जोबोद दुखु नांदों माने गथ'नि बिमाखौ नुना आं जोबोद दुखु नांदो बे निउस मोनसे आपडेटआव माने जोबोद माने फाग्लिबो जाबाय माने आखाम दै जानाय थिग गैला बिमाया माने सिगांनि अबस्थायाव बेलेगमोन होनदो सिगां मोजांमोन ओमफ्राय दा अबस्थाया जिहेतु जोंबो मिथियाखै बिनि हासबेन्डआ गारना खारग्रोदो ना हिन्जावा सिगाङावनो फाग्लि जाग्रोदो सोरबा मिथिबा कमेन्टआव फोरमायहर जोंबो मिथियाखै माने जोबोद दुखु नांथाव माने फाग्लि जानानै बिदिनो लामा लामा गिदिंला बायदो आरोना माने थ' जोंनि अननायाव इसोरनि अननायाव हामनायबा मोजाङानो जागौमोन थ' मा जायो नायनोसै अब्ला दिनै भिडिअ बेखिनिसै लोगोफोर नोंथांमोना सोरबा चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो थ' थेंक इउ स' माच दे बिदिब्ला आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर दे